बा बिराद गोबाव जाबायमोनलां फैया। आया नोंबो दंफैयो माथो बाहाय। एफा गोबाव जाबायमोन नोंखौ लोगो मोनिया। अबे खनायाव मा खालामबाय थानायलै नोङो? सिखाव दाखाथिफोरसो खालामलाबायदों नामाब्रा नोंलाय? है फाग्ला मेलेम गैयि दाउ खिबु जाग्रा दाउ खर' जाग्रा फाग्ला सिखाव खावबायबायनो नालाय बे बैसागुआव आं खम बेस्थ'। दाबो सोलाबबावामोन आं। सोलाबलायि मा मावदोंलै? आरे बैसागु फांसनफोराव मोसाहैनांगौ सल' खनहैनांगौ जाम्बा। दाबो फांसनाव थांनो गोनां दं आंहा, लिंहरदों आंखौ। नंगौलै भगबान। नै दाखालि बावै बे थगायलन खालामनानै जाग्राया बिसिनानिफ्राय सिखारनो हायाखैनोलै, बेखायनो थगायनो हामाब्रा। बै फाग्ला मेलेम गैयियावहाय थगायनाय नुदों नोंलाय? नंगौखायसो बुंदों आं। बेलाय मा रागा जोंनांगौ बाथ्रा दंब्रा, नों जेबोखौनो रोङाबा माथो थगायबायनांगौ? ना नोंनि गाराङानो मोजां ना नोंनि मोसानायानो मोजां? नोंनि गारांनिख्रुइ बै हांसो गाब होननायखौसो बांसिन मोजां मोनो आं खोनासंनो। बे फाग्ला खुजाथ्राखौ लोगो मोनफैनानै खर'आसो गाज्रि जाबाय आंना। थोद जाम्बा। नै थाइकन्ड'बो रोंखाबाय, जोलांजागोनबो। बारा एदावनानै लाखानाङा। नोंगौखौ बुंनायखाय रागा जोंदों। दिनैनिफ्राय आंहा नोंजों लोगो नंलालाय, ब्रेकआप जाबाय। ए मा खर' गरमलै नोङो? आंलाय नोंखौ एदावदोंसो दा। एदावनो दिनैनिफ्राय आंजों दा रायलायसै। र' बेटानो एसे बार होलांनो आं। फाग्लाया दासो मोनदों। मा एथ' फाग्ला मानसिलै बिलाय?